आंनि चेनेलखौ नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। मैयाहाय चिरां जिल्लानि काजलगावआवहाय आबसु आरो सिसि2नि बानजायनायावहाय जिथुनाखि मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै बनजार रेलिखौहाय नोंथांमोना बयबो निस्सय ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय नुखाबाय। दा जोबोद मोजां जानानै थांदों। बिनिनो ससे भिडिअ दङ थालांदों, आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों होगासिनो दङ। दा बे प्रग्रामा जोबोद मोजाङैनो जादों, आंबो मोजां मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो थाखानाय एसटिफोरा बेफोरबायदिनो जुबुर जुबुर ओंखारनांगोन, बयबो गसंथेनांगोन। नङाब्ला जिथुनाखि गोदानै दायो मोनद' हारिनो एसटि होबावोब्ला जों थाखानाय एसटिफ्रा बिराद गिदिर खहा दं होननानैहाय नोंथांमोना बयबो एसेब्लाबो साननो हाखादों एबा बयबो सोमखिखांनाया दङ। दिनैहाय जों रावखौबो नायलायालासे पार्टिनि खोथा सानलायाजासे नैबे खैफोदनि समावहाय जोङो जुबुर जुबुर जुगदान होनांगोन। मानो होनना बुङोब्ला जोंहा पलिटिकेल लिडारफ्रा रावबो बेयावहाय खुगा बेखेवनाय नङा। बिथांमोना एसेब्लाबो माने केरियारनि खोथा दङ, केरियारनि खोथा सानहरनानैहाय बेवहाय खुगा बेखेवनाय नङा। बिसोरो बुंगोन खालि थाखानाय एसटिफोरा खहा जायालासिनो होनो हागोन, नैबे खोथाखौल' बिसोरो खुगायावहाय माने लाबोबाय थागोन आरोखि। दा बेखायनो रावखौबो बेयावहाय माने पार्टिनि खोथा लालायाजासिनो बेयावहाय माने खौसे जानांगोन। दिनैहाय जोङो थाखानाय एसटिफोरा जुदि गोदानै एसटि होयोब्ला मा जागोन बयहाबो बेखौहाय माने मिथिखानायखा आरोखि, एसेब्लाबो जाम्बा जाम्बिब्लाबो सानहरखानायखा। दा बेखौहाय बुंलायनांगौ खुनु खोथा गैला। मानो होनना बुङोब्ला जोङो बेयावहाय माने खौसे जानांगोन, आं बेखौसो नुहुरदों आरोखि। दा आङो मोजां मोनदों। दिनैहाय बयबो लोब्बोर लोब्बोर फैदों, मानसिफ्रा जुब जुब फैदों, लोब लोब फैदों। दा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे होलांबावनोसै। बेबायदिनो अराय सम खौसे जानांगोन, थाखानाय एसटिफोरा खौसेहायनो माने आवगायलांनांगोन आरोखि। दा भिडिअखौ ससे नायलांबावदो। जोंनि रैखाथिखौ जों रोखा खालामनानै लानांगोन, जोंनि मोन्थाइखौ जों खोमानो हाया। दिनैबो जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि बाथ्रा बुंग्रा दङ जे बिबानो मोना होननाय, बुंबानो मोना होननाय। नाथाय दिनै सिस्टेमा दिनै पलिटिकेलि रान जायो। दिनै पलिटिकेलि दिनै गासिबखौबो सोलाय सोल' खालामजोबनो हायो। दिनै क्राइटेरियाबो मानसियानो बानायनाय। दिनै कमिसननि मानसिखौबो दिनै माने पलिटिकेलिनो सोलायनोबो हायो। दा बेखायनो असम्भब नङा बेफोर बाथ्राफोरा। दिनै आरजिआइआबो बेखौ जेबो माने खालामाखै, बेखौ ग्रिन सिगनाल होदों। बिनि थाखायनो रायजो सभायाव बियो टेबोल जानानै दङ। दिनै ट्राइबेल कमिसनाबो गाबोन बाध्य जागोन। आसाम एसेम्ब्लिया लिरनानै हरखांनाय लोगो लोगो दिनै माने हम मिनिस्ट्रिया बेखौ माने खालामनांगौ होननानै बुङोबा आरजिआइ आरो मा बुंगोन, ट्राइबेल कमिसना आरो मा बुंगोन? बेखौनो जोंनि मानसिफ्रा बांद्राय अभार कन्फिडेन्ट। जोंनि मानसिफ्रा दिनै जोंनि नैबे आन्दोलनखौबो नुनानै जोंखौ सोरबाया मिनिग्रा दङ। नाथाय बेयो जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा। दिनै मिनिनायनि सम गैया। दिनै सोरनिबा जानायाव जों आपत्ति खालामनांगौनि सम गैया होननानै बाथ्रा गैया। जोंनि रैखाथि आरो जोंनि सेफगार्डनि थाखाय जों गासिबखौबो जोङो खावलायदों। जों गले गले जों मानो गोरोन्थि खालामबाय थानो? ओंखारबोनांगोन गासैबो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै बर' माहारिनि जानानै आं गासैखौबो बे दावहायाव, बे आन्दोलनाव, बे जांख्रिथायाव बाहागो लानो थाखाय फैबाय थानाय समाव नोंथांमोननि नुजाथिनायखौ जों जेब्लायबो हास्थायगोन। आसाम ट्राइबेल संघ आरो आसामनि जेसेबां ट्राइबेलफोर दङ बिनि छात्र संगठन 14टा माहारिनि ट्राइबेल संगठननि छात्र संगठन आरो माखासे जातीय संगठन टटेल 26 अर्गेनाइजेशना आसाम गभर्नमेन्टखौ बारे बारे बुंबाय थादों। आसामनि जनबहुल पपुलास एन्ड एडभान्स बे कमिउनिटि मरान, मटक, सुथिया, टाइ, आहम, कच, राजबंशी, आदिबासी बिथांमोनखौ जोंनि लेखिया एसटि स्टेटासआव सिडुलिं खालामनो नाङा। बिनि प्रप'जेलखौ दिल्ली गभर्नमेन्टआव, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव हरनो नाङा होननानै बारे बारे बुंबाय थादों। आसाम गभर्नमेन्टआ जों बुंसेयावबो बारे बारे हरबाय थादों। 2019नि सिगाङाव 8 बार हरदों, आरजिआइआ 8 बार रिजेक्ट खालायदों। 8 बार रिजेक्ट खालायदों। दहाय नेहाथारि बिथाङा बुंनाय बायदि बे 6 जनगोष्ठीया ट्राइबेल जानायनि खुनु क्राइटेरिया मिलाया। क्राइटेरिया मिलायैखायनो रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियाया 8 बार रिजेक्ट खालायखाबाय।
2019 सनाव राजनैतिक भाबै बेखौ आरो प्रपोजल बानायनानै आसामा हरनानै बेखौ राजनैतिक भाबै प्रेसार होनानै आरजीआई नेशनल कमिशन फर एसटी बिथांमोननिफ्राय क्लियारेन्स लानानै राज्य सभायाव प्लेस खालामनानै दोनहैबाय। बिनिफ्राय जोंनि तीव्रतर आन्दोलन बिरोधि खालायनायाव बेखौ पेन्डिं खालायनानै आसाम गभर्नमेन्टआ बाध्य जानानै एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा खहा जायालाबानो माबोरै 6 जनगोष्ठीखौ एसटी खालायनायनि जोङो फर्मुला बानायनानै हरनो हायो बिनि थाखाय जोंनो टाइम हो होननानै लानानै फैदों। दिनै बाध्य जानानै आसाम गभर्नमेन्टआ 6टा जनगोष्ठीखौ एसटी खालायनायनि थाखाय मडेलिटी बानायनानै हरनो नागिरदों। भारतनि संबिधानाव कोनो नीति गैया, कोनो प्रभिजन गैया एसटी खालायनायाव बेवहाय ABCD गोदान गोजाम कोनो बेबायदि प्रभिजन गैया। अब्लाबो आसाम गभर्नमेन्टआ राजनैतिक कौशल खालामनानै बेखौ हरनो नागिरदों। मैयासो दहाय जोंनि दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि नेहाथारि खनिन बसुमतारी बिथाङा जि धरननि बुंदों, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा मबाइल मेसेजनि दारै चिफ मिनिस्टार आरो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार आरो सिसिट'आनि चिफ कनभेनर बिथांनो जि धरननि हुमखि हरदों, बिनि जाउनाव फुङाव मेसेज हरनानै मैया 10टानि बिथोरावनो मोनसे प्रग्राम खालामनानै सिसिट'आनि लिडार्स आरो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारनि गेजेराव मोनसे 4टायाव मिटिं खालामनो बाध्य जादों। दा बेवहाय बिथांमोना दहाय नेहाथारि बिथां बुंनाय बायदि प्रपोजलखौ फ्राय रेडि खालामबायमोन। मैया जोङो फिन बुंदों ट्राइबेलफोरनि खहा जानाय खुनु पद्धे नोंथांमोननि ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टआव फैनो मोना आरो केबिनेटआ ट्राइबेलफोरनि खहा जानो हानाय खुनु मोनसे मडेलिटीखौ एप्रुभ खालामनानै एसेम्ब्लियाव प्लेस खालामनो मोना आरो दिल्ली गभर्नमेन्टनो हरनो मोना होननानै जोङो हुमखि होबोदों। अन्यथा जुदि जोंनि दानि नटिफाइड 14टा जनगोष्ठी ट्राइबेलफोरनि खहा जानाय जुदि बेबस्था लायोब्ला बिनि उत्तरखौ जोङो गाबोननिफ्रायनो होगोन। मोनद' हारिनो एसटी होनो नागिरनायनि थाखाय बिनि हेंथायै दिनैहाय बेबायदि आबसु आरो सिसिट'आनि बानजायनायाव दिनै चिरां जिल्ला काजलगावआव बेबायदि बनजार सावनाय रेलि हाबाफारि जादों। दा नोंथांमोना नायनानै लादो नै दा गोबांथार लोब लोब फैबाय नै दा बयबो मोनद' हारिनो एसटी होयोब्ला मा खहा जानो थांगासिनो दं एबा मा जागोन बयबो मिथिखाबाय। दा बिनि हेंथायैनो दिनैहाय बेबायदिनो बनजार सावनानै रेलि होनाय हाबाफारिया जागासिनो दङ। Johnny